नै लोगोफोर थास' आथिं ओंख्रि संनोसै आंहा नै थास' आथिंजों इनिफ्राय नै ना गोरानजों थास' आथिं इनिफ्राय नै ना दाबखा बेखौ होदेरनोसै आरो आच्छा जागोन दे नै साराया जानखाबाय आंहा गोथाव संना जानोसै आच्छा बारु जागोन दे गावना दालि ओंख्रि नै जागोन दे जाबावलायदोंसो जोंहा गोथाव जानोसै बे दालि बुगाव फिसालाना दालि ओंख्रि जोंहाना थास' आथिंखौ एवफ्रामहरग्रोनोसै हा दङ इनो आं माबानोसो नागिरदोंमोन बावगारदों मोनसे थाबाय नामा सामब्राम गुफुर बानलु जालुक देनोसै दाना थास'आव सामब्राम गुफुर आरो जालुक होबासो स्रां मोजां मोनखायो आंहा ना दाबखा होना होखानोसै बेखौबो सुखाबाय आङो आरामनो एवफ्रामलायला ओरैनो होनोसै आं ओरैनो होबाय जा गोथाव जाखासिगोन बियो ना दाबखा होलायनायखाय मोदोमसिगोन थास' आथिङा आजिनाय बिबार एवहरनोसैलाय नै दाना आङो आजिनाय बिबार एवहरनोसै साला दैयासो थांग्रोदों मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना थास' आथिं आरो ना गोरान आरो ना दाबखा संनाया जाबाय आरोना लोगोफोर बरियानो बिराद गोथावनो जि मोजां जाखादों संख्रि बानलु ज्रोमनो इनिफ्राय नै बिथिंजाय नै माबायाबो जासिगोन आजिनाय बिबाराबो एसे दै रानबावथोंसै बियो जानांसिगौल' दाना बरियानो दसेनि उनाव जानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनहा बयबो इनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो बयबो लाइक होदो अननानै नै ना गोराना बरिया जि गोथाव जाबाय आरो आंना ओंख्रिफ्रा जानोसै लोगोफोर थास' आथिं ओंख्रिजों नै थास' आथिं ना गोरान इनिफ्राय नै माबा आजिनाय बिबार भाजि जा गोथाव जानोसै आरोना नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि जानाय भिडिअ जानोसै आरो मोजां गोसो होनानै जानोसै आरोना थास' आथिं बिराद गोथाव मोनखायो आंहा थास' आथिं ओंख्रि बोथोरनि गोदान मैगं जालायबाय दैज्लां जाजेननाय थास' आथिं जाजेननाय जालायबाय बरियाहाय गोथाव जाथारदों थास' आथिंजों ना गोरान ना मानो फैखो नोंलाय नायलाय भिडिअ देखायनाङा होनबाय नालाय एसे दानबा आयु गोलैगोन थांदो माबार बाय बाय
थांदो इयाव लेसु जाहैदो पापाजों ओइ लेसुखौ जिरना जादो मा बा गोथाव गोथाव बरिया बरिया थास' आथिं ना गोरान आजिनाय भाजि गोथाव जाथारदों ना दाबखाबो होनायखाय थास' आथिङा खोमसि जागोन एसे एसे Con là nó ra bán kìa, anh kìa, sao anh ta? बिराद गोथाव जाथारदोंहाय थास' आथिं ओंख्रिया Nhanh nhanh kìa, ăn cái này kìa. सोर सोर गोथाव मोनो कमेन्टआव खिन्थाहर दे आं बायदि थास' आथिंजों ना गोरान दाउजोंबो गोथावथार मोनो आं आजिनाय बिबारा गोथाव जादों अखा हानोसैलाय नै ख्रेब ख्रेबनो अखायानो हालायबाय बानलुआ एसे ज्रेम ज्रेम जादों ओंख्रिया जाखांबाय बिराद बरियानो थास' आथिंजों बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनलायगोन बेनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना भिडिअखौबो बयबो लाइक होदो बेनिफ्राय जाय जाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायबाय थायो थेंक इउ स' माच लोगोफोर गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय बाय बाय लोगोफोर